Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel गोदान साख्रि आसाम स्टेटआव ग्रेड 3 लेभेलाव जों अफिसियेल नटिसखौ नायगोन। दासान्दि गोबां डिफेन्सआव फैदोंमोन ना, नाथाय सिभिल जब नांगौ नायखाय नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाबावबाय। बेनो जाबाय एग्रिकालचाराव फैदों, IIT आव फैदों आरो एड्स कन्ट्रल ससाइटियाव फैदों। दा बेखायनो अफिसियेल नटिसखौ जोङो मोनथामबो नायगोन, बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन। थ' नोंथांमोना नायजोब आरो जायफ्रा एलिजिबल जायो बावहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। गोदान साख्रि आसाम स्टेटनि जों बेखौ नायनोसै। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। साख्रिनि लेटेस्ट बर' रावजोंनो नोंथांमोना जेब्लायबो आपडेटखौ मोननो हागोन। दा बे जाबाय नोंथांमोना मोनदों जे आसाम स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटियाव मोनसे प्रजेक्ट फैदों, बेयाव कन्ट्रेक्ट बेसिसआव 1 इयार नोंथांमोना मावनो हागोन। दा बिनि क्लास्टार प्रग्राम मैनेजारनि भेकेन्सिया सासेल' 54,000 पर मान्थ। थ' बे एसे हाई लेभेलनि क्वालिफिकेसन नांगौ मेडिकेल लेभेलावहाय। थ' बेखौ स्क्रिनशट खालामना लादो। दा जों लास्ट पस्टखौ नायनो जे मा पस्टआ दंमारो जेरावनोखि बांसिन बावहाय एलिजिबल जानायखौ जोङो नायनो। दा बेनो जाबाय नै नोंथांमोना लेब टेकनिशियान मोनदों, साबा भेकेन्सि दङ, 21,000 पर मान्थ मोनगोन। BSc नोंथांमोना खालामनो जानांगोन थ' बे लेभेलनिफ्राय। आरो लोगोसे नोंथांमोना बे गैयाब्ला बेनो जाबाय DMLT एबा DMLS नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन। आरो देन काउन्सिलराव दङ 9 भेकेन्सि, 21,000 पर मान्थ मोनदों। थ' बिनि नोंथांमोननि क्वालिफिकेसन होनोबा ग्रेजुवेट डिग्री खालामनाय जानांगोन। बेनो जाबाय साइकोलजिनिफ्राय बा ससियेल वर्कनिफ्राय बा नोंथांमोना ससियलजि मोनदों बे टाइपनि होनायनिफ्राय जानांगोन। आरो 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्सआ नोंथांमोना थानाय जानांगोन, होमबासो बे प्रजेक्टआव मावनो हागोन। देन बेनिफ्राय बे पस्टआव नै सासेल' दङ, बेखौ नोंथांमोना नायदो, बिकम खालामनानै जागोन। बेनिफ्राय 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङ। थ' बिनि सेलारिया एसे हाई लेभेलाव दङ। खायसे पस्टआ खम एबा गोजौ लेभेलनि क्वालिफिकेसन दङ, बेखायनो आं डाइरेक्ट जेरावनोखि एलिजिबल जायो बाव थांदोंमोन। दा बेबो सासेल' पस्ट दङ नै टेकनिकेल अफिसाराव, बेखौबो नायदो। नोंथांमोना बे टाइपनि क्वालिफिकेसना बेखौ नांगोन। दा गोजौआव हाई लेभेल पस्ट गोजा, बेखौ दोनथ'नानै जों दानिया नेक्स्टआव थांसैलाय। बेनो जाबाय IIT आव गोदान पस्ट फैबावदों, बेनो जाबाय गुवाहाटीआव। स' दानिया जोङो बेनो जाबाय IIT गुवाहाटीआव पस्टिं जागोन गोदान साख्रि। दा बावहाय नोंथांमोना बेनो जाबाय अफिसियेल नटिसखौ बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनगोन। लिंकआ दङ डिसक्रिपसनाव, डाइरेक्ट नोंथांमोना फैनो हागोन। बे जाबाय पस्टआ नै। थ' सेन्ट्रेल लेभेलनि साख्रि। दा फार्स्टनि पस्टआ नोंथांमोना सानै मोनदों, आनरिजार्भआव सासे, EWS आव सासेल' दङ, बेनो जाबाय एसिस्टेन्ट रेजिस्ट्रारावहाय नोंथांमोना मोनदों। दा 35 इयार्ससिम बावहाय थानांगोन होनना बुंदों मेक्सिमाम। आरो बिनि क्राइटेरिया होनोबा स' बे एसे हाई लेभेल मास्टार डिग्री खालामनांगोन, एटलिस्ट 55% नांबावगोन। आरो बिनिफ्राय 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्सआ बेबायदि टाइपनि सेक्टराव बिदों। बेखौ दोनथ'नानै जोङो फैबाय मेन क्राइटेरियायाव। बेनो जाबाय जे पस्टआव एबा जुनियर एसिस्टेन्ट पस्टआ जोबोर मोजां साख्रि। STआ सानै दङ, आनरिजार्भआव साब्रै दङ। थ' जायफ्रानोखि इन्ट्रेस्टेड दङ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेनो जाबाय भेकेन्सिया नेक्स्ट लेभेलाव बारायनोबो हागौ, बेखौ दा फिक्स नङा। दा बिनिफ्राय सेलारिया जोबोर मोजां जागोन। 18 इयार्सनिफ्राय आप टु 27 इयार्स बावहाय एलिजिबल जागोन। बिनिफ्राय मोनसे ब्रेकेटआव होदों नो आपार एज लिमिट फर रेगुलार एमप्लयिज अफ IIT गुवाहाटी बावहाय। देन बेनिफ्राय बेचलर डिग्री विथ नलेज अफ कम्पिउटार अफिस एप्लिकेशन, डेट मिन्स मा 6 मान्थ्स डिप्ल'मा थाबाबो स' बावहाय एलिजिबल जागोन, बेखौ बुंदों आरो। अके, देन बेनिफ्राय बिनि एग्जाम फिसा जोंनि STआ नाङा, बाट गुबुना नांगोन, बेखौ बुंदों। देन बेनिफ्राय लास्ट डेट 13 जानुवारिसिम दायो अनलाइना सोलिगासिनो दङ। अके, एग्जाम जागोन। एग्जामनि डिटेल्सखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव लासै मोनलांबाय थागोन। दा बेखिनियानो। दा जायफ्रानोखि इन्ट्रेस्टेड दङ नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव खालामबानो जाबाय। देन बेनिफ्राय बिनि सेलेक्सन प्रसेसआ बेनो जाबाय इन्टारभिउ बा रिटिन एग्जामिनेसन होनना बुंदों आरो स्किल टेस्ट दङ। बेखिनिखौ लानानै नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन। स' दायो जों फैलायबाय आसामनि साख्रि एग्रिकालचाराव फैदों। जरहाटनिफ्राय अफिसियेल नटिस फैदों, बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव। बेनो जाबाय नोंथांमोना फिक्स मान्थलि बावहाय सेलारि मोननो हागोन। बेनो जाबाय कन्ट्रेक्ट बेसिसआव। अके, माने टेम्परारि आरो। नाथाय जुदि नांगौ जायोब्ला बे प्रजेक्टआ थाबाय थागोन, थ' नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन। दा बिनि पस्टआ नायोबा डिपुटि प्रजेक्ट डाइरेक्टराव 22 पस्टआ दङ। स' बावहाय दङ नै। देन बेनिफ्राय 52,000 पर मान्थ मोनगोन। आरो बिनि क्वालिफिकेसन होनोब्ला पोस्ट ग्रेजुवेट एग्रिकालचाराव नोंथांमोना एलाइड सेक्टराव थानाय जानांगोन। मिनिमाम 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङ। एकाउन्टेन्ट क्लार्कआव 18 भेकेन्सि दङ। कन्ट्रेक्चुवेल 30,000 पर मान्थ बिकमल' नांगौ। देन बेनिफ्राय मिनिमाम 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स एकाउन्टेन्सि लेभेलाव थानाय जानांगोन नोंथांमोना, होमबासो बावहाय खालामनो हागोन। थ' जायफ्रानोखि दङ 18 नोंथांमोना भेकेन्सि मोनदों, बेखौ जों मोनथिबाय।
दानिया नेक्स्टआव फैबाय कम्पिउटार प्रग्रामार स' 19 भेकेन्सि दङ बावहाय सेलारिया 25,000 पर मान्थ बिटेक खालामनाय जानांगोन एबा एमसिए खालामनाय जानांगोन 1 year वर्किं एक्सपिरियेन्स फर बिटेक एन्ड 2 years फर एमसिए बावहाय दङ आरो डेट मिन्स मा 1 year बिकमना सरि बिटेकना थानांगोन एन्ड बेनिफ्राय 2 years एमसिए ना थानांगोन देन ब्लक लेभेलाव फैदों स' ब्लक लेभेलाव दङ पोस्टआ ब्लक टेक्न'लजि मेनेजाराव 103 भेकेन्सि 30,000 per month postgraduate in agriculture and allied sector with computer skills or agri graduate with minimum 5 years working experience as ATM तो बावहाय बुंदों आरो minimum 2 years field experience बो बावहाय नांगोन then assistant technology manager आव 327 post दङ 25,000 per month बावबो सेम नोंथांमोना क्वालिफिकेशन मोनदों जेरैहाय ग्रेजुएट एग्रिकालचार एन्ड एलाइड सेक्टर होनना बुंदों देन बेनिफ्राय मिनिमाम 1 year वर्किं एक्सपिरियेन्सआ बावहाय बिनाय दङ आरो डेट मिन्स मा प्रजेक्टफोराव बेबायदि टाइपनि दङ स' बेखायनो जायफ्रानोखि गोसो दङ इलिजिबल जादोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबदों एप्लाइ खालामनो हागोन 21 yearsनिफ्राय 40 yearsसिम बावहाय नोंथांमोना इलिजिबल जागोन बेखौ बुंदों आरो अके देन नेक्स्ट लेभेलाव नायोबा हाउ टु एप्लाइ होनोबा लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नैबेयावनो नोंथांमोना खालामनांगोन आं होना दोनखाबाय स' बिनि अनलाइन डेट होनोब्ला स' बियो जागायबाय आरो बिनि लास्ट डेटआ 31 डिसेम्बरसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन देन बिनि एग्जाम स' एग्जाम होनोबा OMR बेस्ड एग्जामिनेशन विल बी हेल्ड जन वाइज इन गुवाहाटी तेजपुर जरहाट सिलचर बङाइगाव हाउएभार एग्जामिनेशन सेन्टार्स मे बी माखासेयावबो थानायनि नटिफाइ खालामगोन आरो उनाव लेभेलाव जे केन्डिडेटखौ नायगोन बिथांमोना बेखिनियानो देन बेनिफ्राय 100 कुइसन 100 मार्क्स दङ बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं बाव गैया 1 मोनगोन मोनसे हाबानो बेखौ बुंदों आरो अके देन अफलाइन एग्जाम बियो जागोन आरो थ' बेनिफ्राय जायनाखि नायनो सिलेबासखौबो दङ नै सिलेबास दंखाजोबो दा बे अफिसियेल नटिसखौ आं नोंथांमोन डिसक्रिप्सनाव होना होबाय डिसक्रिप्सनाव जाहाथे चेक खालामनानै लायो अके दा नोंथांमोना बेखौ नायोब्ला टार्म्स एन्ड कन्डिशन द एंगेजमेंट शेल बी प्योरलि अन ए कन्ट्रेक्चुअल बेसिस ओके इनिशियली माने 11 months बाट बेस्ड अन satisfactory performance होनना बुंदों माने नांगौ जायोब्ला आरोबाव जुदि कैंडिडेटआ जुदि मोजां पारफरमेंस होनो हायोब्ला आई थिंक थ' बियो एक्सटेंसन जायो आरो अके प्रजेक्ट लेभेला बिदि टाइपनि जायो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट जायनाखि इलिजिबल गोरोबबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन